माखासे सारमोननि गामिनिनो किसुमान बोराय बैसोआव आबौ जानाय आयं जानाय बिथांमोनखौ ससियेल मिडियायाव बायदिसिना बुंहोनायखौ जों नुदों किन्तु बिथांमोना गावसोरनि गोसोजों बुङाखै सोरनिबा थुनायाव बुंदों जानो हागौ बे खोथाया सैथो रिहन सारा 20 बोसोर एमएलए जालांबाय आरो बिनि गेजेराव 10 बोसोर बियो दैनि मन्थ्रिबो जालांबाय नाथाय दिनैनि दिनाव बिथाङा 10 बोसोर मन्थ्रि जाब्लाबो जोंनो दै लोंहोनो हायाखैमोन आरो लोगोसे बेखौ बुंबावो आङो दिनैनि दिनाव बिपिएफआ बे सपनगाव भिसिडिसिआव 0 होनबाबो लस गैया दिनैनि दिनाव रिहना बुंदों मैयानि दिनाव जेनखानाय होननानै नाथाय बे खोथाया गावनियावसो गोलैगोन बे रिहना जेनखानाय होननानै आं सानो गिबियावनो बड'लेण्ड बुब्लिनिसिम आं खुलुमनाय आरो बड'लेण्ड बुब्लि नायगिरिनिसिम खुलुमहरनाय थाबाय मैया 10 अक्ट'मोन ना 10 अक्ट' मैया बिपिएफनि मोनसे जयनिं प्रग्राम जानानै थाङो बे जानानै प्रग्रामाव जा माखासे सारमोननि गामिनिनो किसुमान बोराय बैसोआव आबौ जानाय आयं जानाय बिथांमोनखौ ससियेल मिडियायाव बायदिसिना बुंहोनायखौ जों नुदों किन्तु बिथांमोना गावसोरनि गोसोजों बुङाखै सोरनिबा थुनायाव बुंदों जानो हागौ बे खोथाया सैथो आरो माखासे क्लियारेन्सा गामिनिनो दिदोम फंबाया होलांखाबाय आरो बेयाव आं मोनसे खोथा बुंनो सानदों जोंहा रिहन सारा 20 बोसोर एमएलए जालांबाय आरो बिनि गेजेराव 10 बोसोर बियो दैनि मन्थ्रिबो जालांबाय नाथाय दिनैनि दिनाव बिथाङा 10 बोसोर मन्थ्रि जाब्लाबो जोंनो दै लोंहोनो हायाखैमोन दिनैनि दिनाव जा डिपुटि सार फैनाय लोगो लोगो गबिन्द सार फैनाय लोगो लोगो जोङो दैनि सुबिदाखौ मोननो हाबाय आरो माखासे लामा जोंनि आंग्राजुलियाव दङमोन बे 20 बोसोर बे रिहन सलिनाय समाव अन्थाइ थरसेबो गोलैयाखैमोन नाथाय डिपुटि सारनि अननायाव गबिन्द सारनि अननायाव जोङो दा सिसि ब्लक लामा मोननो हादों हान्थिनायाव जोंहा बिराद मोजां जालांदों आरो लोगोसे बेखौ बुंबावो आङो दिनैनि दिनाव बिपिएफआ बे सपनगाव भिसिडिसिआव 0 होनबाबो लस गैया मानो होनबा बिथांमोननि आवगोलनि जेसेबां चेयारमेन दैदेनगिरि दंमोन चेयारमेन जालांनाय बिसोरनि माखासे कारेक्टारनि थाखायनो बे सपनगाव भिसिडिसिनि एबा बे ओनसोलनि माखासे पाब्लिकफोरा उन फासयनानै थादों बिपिएफखौ माखासे कारेक्टार बिसोरनि थाखाय आं सानो दि दिनैनि दिनाव रिहना बुंदों मैयानि दिनाव जेनखानाय होननानै नाथाय बे खोथाया गावनियावसो गोलैगोन बे रिहना जेनखानाय होननानै आं सानो मानो होनबा दिनैनि दिनाव जा कालकुलेसना अलरेडि जाखाबाय जों बेसेबां भट मोनगोन बेसेबां भट मोना आं सानो दिनैनि दिनाव मोनफ्रोमबो सेन्टाराव जोंनि बे आंग्राजुलि भट सेन्टाराव बिथाङा ट्रिपल डिजिट मोना डाबल डिजिट मोननो हागौ बिनि अनगा बिथाङा ट्रिपल डिजिटखौ मोननाया बहुद आसा खम आं बिथांखौ खावलायो बिथाङा जाहाथे मा होनगोन बेखौ नंखाय बांखाय माने मिसलिया बिथांनावथ' खामानि मावनायनि खोथा बिथांमोना रायजोआव फैनानैथ' बुंनो हाला मोनसेल' खोथा बुंफैयो बिथांमोना रायजोफोराव अबेबा मिटिं सुबा जायोबा मोनसेल' खोथाल' बुङो जे इउपिपिएल सरकार फैबा इफेक्सन जागोन किन्तु डेभेलपनि खोथा फंसेबो रायलायलाङा बिसोरो बेनो आरो आं बेखौनो सानो रिहन सारखौ बेखौनो बुङो आङो बिथाङा दिनैनि दिनाव जेननायाव दंबाय थायो आरो बे रोखा जाखाबाय फैबाय थानाय जा बिसायख'थि 22 तारिखआव जानो गोनां बेयाव जों इउपिपिएलआ गबिन्द सारा मोजाङै मोजां भटआव देरहालांगोन बेहा जोंहा आसा दं आरो जों बिनि फिथाइखौ जोङो 26 तारिखआव मोननो थांगासिनो बे भिसिडिसिनि नोंथाङानो मासिगिरिमोन जेबो मोनाखै जेबोखौनो मावनो हायाखै होननानै आं मासिगिरि जानाय लोगो लोगो आङो सपनगाव भिसिडिसिआव खमसे खमबाबो 800+ आङो पिएमवाइजि न' होबाय आरो 10 इन्डिभिजुवेल स्किम बयनोबो रानना होदों दिनैनि दिनाव पाब्लिकआ आंनि न'आव फैनानै मुस्रि साथा बिनो गोनां जायाखै न' सौहैदों बिनि थाखायनो आंजों पाब्लिकफोरा जथेस्थ' दोङो आरो जथेस्थ' हेल्प होगोन देग्लायबो जोंनि खोथाखौ रावबो दानाखै आरो बे देग्लायनि जि बिसायख'थि जानो गोनां बेयाव बांसिन भट मोननानै गबिन्द सारा देरहागोन आंहा बेखौ एकदम 100% फोथायनाय दं आरो नैबे गामियाव जेबो मोनाखै होननानै बुंदों बे गामियाव मोनाखै बे गामियाव मोनाखै होननायाथ' बे एकदम मिसा खोथा जा फंबायानो बुंलांखाबाय मा मोनदों मा मोनाखै जोंहा दैनि सुबिदा लोंनायनि सुबिदा मोनबाय सिसि ब्लक लामा मोनबाय ओमफ्राय दा जोंहा बे ब्रह्म गामिनि दा आदै नन्दे बिथाङा ससियेल मिडियाआव बुंदों लामानि खोथा किन्तु बे लामाया प्रसेसआव जाना दङ किसुमान मडेल कड अफ कन्डाक्ट नांनायावसो बे बुस्थुआ नांथानो दङ बेबो जाफुंलांगोन इलेक्सन जोब्बानो बेनो आरो